जासिहरबाय लोगोफोर दिनै हाबा जोंहा नायलांदो लोगोफोर दिनै जोंहानि हाबाया बोरै जालाङो नै साजायबाय बे हिन्जाव गोदाना जिरायगोन ओमफ्राय मन्दपआ बिखि नै बेयाव बानायदो नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नै आबैमोना दैखौनो थांनो थाखाय रेडि खालामबाय थादों नैबेखै मैगं सायगासिनो माने बिसोरो गामिनि बिजावजालिफोर आबैमोन आइमोन गासिबो सायगासिनो माने गावबा गाव खामानियाव बेस्थ' गासिबो माने बेजों बेसर उन्दो दे आरो नै हालदैखौ खायाबै नै दिगोनसो सबाय देखांबाय हालदै देनो दं आरो नै आइ जायो बाजै जायो नै आबै हिन्जाव गोदाननि बिबादै आरो ओंखाम जालायनाय क्लासफोरा ओंखाम जानाय जायाखै मोनजाया थिखाखौ माने मोनजाया दिनै हाबाया जामारसिगोन जोंहानि बाजैनि नायलांदो लोगोफोर दिनै हाबाखौ जा हायो बेखिनिखौ आं देखायसिगोन दे लोगोफोर नायलांबानो जाबाय नै बेयाव ओंखाम होनोखा गुदुं जागोन खर' दे भिडिअ मोनला नै बियो जोंहानि बिजावजालि बाय जायो जों दा दै खावनो थांसिगोन ओमफ्राय नै सान्द्रि लानाया जोंहानि बिबोनां जायो माने हासबेन्डनि आनैनि फिसाजो जायो दै खावनो थांदो मोनसिगोन लोगोफोर आंनाव सिन्दुर नै बियो बिमाय गेदेरथार थुखैनो थाखाय बामनानै लाना थांदों थुखैनायखौ आङो लानो हायासै माने खामानि भिरनि थाखायनो दा थुखैखांनानै डाइरेक्ट माइरं सारनायखौनो खोन्थैबाय ini 튼튼 자르나
खानाय खानसिगोन हिन्जाव गोदानखौ
भिरनि थाखायनो भिडिअखौ बारा लानो हायासै ओंखाम जाग्रा हलखौबो देखायनो हायासै मानसि जिरायग्रा हलखौबो देखायनो हायासै नै आखाइखौ बगेनो साननो थाखाय एवनाय जादों जोंहानि टुक्लुमानिया मार मोसादों wanna hold
Ini yang jumlahnya. Mulan. जोंहा हाबाखौ बेयावनो होनानै हरखागोन। Ada hijau hutan nama mana? Oi, hijau hutan nam kesentar, hijau hutan nam ke. Oh, hijau hutan nam kesentar. Hijau hutan nama mana? Alam kursi. लोगोफोर आंनि जे जिउथ' सोंबाय खेबसे फरायनो जासिहरबाय लोगोफोर जोंहा हिन्जाव गोदानखौबो लांबाय आं लांनायखौ खोन्थानो हायासै माने ओमफ्राय एसे दा बोस्रांनोसै गामिनि रायजोफोरखौ जाहोगोन लोगोफोर आं दिनै मन्दिरफोरखौ बोस्रांनोसै एकदम आलाय सिलाय जाजोब्बाय।